guys, welcome to my vlog channel. Dini nei jengna बैसागु मोसानाया 2 days जालायबाय. दिनैहाय 2 days ओंखारबाय जों दिनै मैया ओंखारखांबायमोन बानलु थाइजौ दिनैहाय next day ओंखारबाय ओमफ्राय दा जों दा नै गामियावनो दिनैनाबो गामियावनो आरोखि नै मा जागोन आरो back bencher Beda, apa, Edmund? Hori. Deh, kasih apa lagi? Siapa mana lagi ni? Siapa sebagai si kau ber? Nintang mana? Mujang ke mau kumna halai, jatuh deh, jatuh Joy, apa istilahnya kumna Mama nam खोन्थाना हो Mama nam नोंना मा नाम बयबो मिथिनाय बायसा खोन्थाना हो सन्जिब बर' मा नाम आंनिया रिस्केस ब्रह्म नोंनालाय आदै डिसेम्बर बर' नोंनालाय हादरसा बर' नोंनालाय हरजित बर' अके नोंनालाय रहित नार्जारि नोंनालाय nama nak Ronit Bro thanks kontanan dia nama saya Bro mana flower goja बढिया हेरा राखी Happy Baisagu होननाय गथ'फोर Happy Baisagu Happy Baisagu Oke flower goja नङा बैयो हिका बढिया
어허이! 어허이! 네. Na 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 na.